गुवाहाटी आमिनगावआव थानाय 2 नं आगुवाथुरि गामियाव 25थि गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै फालिदों। आमिनगावआव थानाय 2 नं आगुवाथुरि गामिनि गोथार बाथौ सानखौ बोसोरफ्रोमबो फालियै फालियै दिनै 25 बोसोराव आगान होबाय। थिग बेबादिनो 25थि गोथार बाथौ सानखौ मैयानिफ्राय जागायनानै फैगौ 25 खालारसिम खुंनाय जागोन। दिनैनि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव बाथौ गुथुमनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे बाथौ थोरनाय आरज गाबनायजों लोगोसे दिनैनि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव बाथौ गुथुमनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे बाथौ थोरनाय आरज गाबनायजों लोगोसे धोरोमारि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। बे धोरोमारि हानजा सुरनाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गुथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथाङा बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होनाय जायो। दिनै जोंनि आमिनगाव एरियानि बाथौगुरि गामियाव दिनै जों 1992 निफ्रायनो बे जायगायाव जोङो थाफैदोंमोन। थाफैनानै थायै थायै जों गासैबो खौसे ज' जानानै 1998 आव जों नैबे बाथौ थानसालिखौ जों गायसननाय जादोंमोन। बे फार्स्ट जिथा बाथौ थानसालिखौ गायसनखांनायनि उनाव दिनै जों ओरैबायदिनो जों बर' हारिनि सिनायथि धोरोम होननानै जों बोसोरफ्रोमबो बिदिनो खुंबोबाय थादों। फिसायैनो फैयै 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 दिनै 25 बोसोराव आगान सुरबाय। आगान सुरनायलाय जों जिहेतु सिलभार जुबलिबो होनना बुङो, ओंखायनो जोंनि बर'यै बुङो रुफाथि मायथाइ। ओंखायनो बे रुफाथि मायथाइखौ जों गासै रायजो राजानिफ्राय सहाय सुजुग लानानै गासै जोंनि आलासि बिथांमोनखौबो जों हांख्रायनानै जों दिनै गाजा गोमजायै खुंनानै जों गोजोननाय मोनदों। आरो ओरैबायदि नोंथांमोननि निउसनि थ्रुयैदि फोरमायनो मोननायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे ओरैबायदि जोंनि बे बाथौ धोरोमा जाहाथे गोजौ आगानाव आरो गोसारबावथों होननानै आं नोंथांमोननि निउस लाइभनि थ्रुयैदि आलो गोजोनै खुलुमहरनाय जाबाय। नोंथांमोना सानबेसेनि हाबाफारि लानानै जोङो दिनै बे फोरबोखौ जोङो एक्सुवेलि ओरैनो सानसे साननैजोंनो हगारनो हायो, नाथाय जोङो सानथामनि हाबाफारि लानायनि खोथाया जाबाय जोङो फार्स्ट 23 थारिखआव जों गथ'फोरनि साननाय हनाय सोरबा फोरोंनाय बा रोंनाय गथ' कुइज प्रतियोगितायानो जा, सावगारि आखिनायानो जा, बेफोरखौ रोंथि गथ'फोर गथ' गथाय देरनानै दङ बिथांमोना जाहाथे जोंनि बे धोरोमनि बेलायाव जोंनि बे लांगोनाव जिहेथु गोरोंखौ माबायदि दावगानो हादों बेखौ सिनायथि लानायनि थाखाय बै सानसे दिनखौ जों लानाय जादों। आरो दिनैनि दिना अलरेडि गोथार बाथौ सान होनना बयबो रायजोआनो सिनायखानाय। आरो जों सरकारनि फारसेबो बे दिनैनि बे हलिडे सानखौबो जों मोनखानाय नालाय बयबो बेखौ मोनथिखानाय। बेनिफ्राय जिहेथु दिनैनि सानाव जों आलासिफोरखौ जिहेथु लिंबाबो जों मोना, ओंखायनो जों मोनसे थांखि लानायलाय जोङो ओरैबायदि खालामदों, जोङो 25 तारिखखौबो लानानै जों मोजां आलासि सानैसो लेंहरनानै जोंनि धोरोमखौ गोसारहोनो थाखाय जोंनि एरियाखौ हारिखौ जोंनि बे एरियायाव जाहाथे मानसि दंमारथारो जे बर' हारिया जे नैबे जायगायाव ओरैबायदि मानसि जिरायनानै दङ, बे जिरायनायखौ मोनथिहोनो थाखाय आङो सानथामनि हाबाफारिखौ लानाय जादों। ओंखायनो गासै रायजो राजाया जाहाथे जोंखौ सहयोग होयो बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननि निउस लाइभनि थ्रुयैदि आं खर' गंग्लायबाय। नोंथांमोना दिनै सिलभार जुबलि फाथिबाय, बेवहाय न'खरा जोङो अलरेडि दा जोंनियाव मोनसे संबिधान खानाय बादि जादों। संबिधान बिलायाव जोङो जे जोंनि बे बाथौ थानसालियाव जिहेतु धोरोमखौ जाय मानसिया आजावना लादों बे आजावनाय न'खरफोरा जादों जोंनियाव मथा मथि 1998
बर'नि बादै गुबुन हारि गैया 1998 आरो बेनि अनगायै गुबुन हारि जोंनि बे धोरोमखौ सिबिनायखौ बावनायखौ मोजां मोननानै गुबुन हारि अलरेडि न'थाम जाबाय जे दास न'खरसे कलिता न'खरसे आरो साहा न'खरसे बे न'थाम न'खराबो जोंनि बे थानाव बा जोंनि बे थानसालियाव लोब्बा लाखिनानै जोंबो बिदिनो सिबिलांगोन होननानै बिथांमोना जोंनि बे रायजोजों थाफैयो गोरोबनानै दं। बर' निउसाव आं बुंनो मोननानै जोबोद गोजोननाय थाबाय। जोंहा दिनै 1982 मायथाइयाव जोङो बाथौ मन्दिर गिबि गायसनजेननानै फैयै फैयै जोंहा दिनै 25 बोसोराव आगान होफैबाय। बेवहाय जोंहा दिनै जोंनि 25 बोसोर सफैनायलाय जोंहा दिनै रायजो नाङैनो जोंहा गाजा गोमजायै सिलभार जुबलि अर्थात रुपालि मायथाइ फोरबो खुंफुंदो। बेवहाय जोंहा दिनै गासै रायजो राजाखौ लानानै जोंहा जोबोद गोजोननाय फैदो। मानो होनना बुङोबा जोंनि बाथौ धोरोमा जाहाथे बेबायदिनो इयुन जोलैफोराबो थांनानै थालाङो। बिदिनो जों दिनै 23 खालाराव मैया थांबाय जोंहा गथ'फोरनि गेलेनाय बादायलायनाय मोनाबिलियाव हारिमु बादायलायनाय दङमोन। बे फोरबोआ थांबाय। दिनै जोंहा नैथि मंगलबार सान। बे नैथि मंगलबार साना जोंनि बाथौ धोरोमनि गोथार मंगलबार सान। बेवहाय जोंहा दिनै दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे डिस्ट्रिक्टजों लोगोसे गामि गामि बिएफफोराबो फालिलांगासिनो दङ। ओंखायनो जोंबो दिनै बे सानखौ लानानै जोंहा 25 बोसोरनि जोंहा दिनै रुपालि मायथाइ फोरबो फालिदो। बेवहाय जोंहा दिनै नैथि दिनाव आगान होबाय। जोंहा आलासि हांख्रायनाय दङ। बिथां आलासिफोराबो सफैगासिनो दङ आरो गाबोनो जोंहा 25 सानाव 25 तारिख अर्थात 25 खालार बे तारिखआव जोंहा गाबोनो गोबां आलासि गेस्ट दङ। बिथां आलासि गेस्टफोराबो जोंहा गाबोन सफैजोबगोन। जोंनि जाहाथे जोंनि सिलभार जुबलि अर्थात रुपालि मायथाइखौ जाहाथे जोङो गाजा गोमजायै खुंफुंलांनो हायो। जोंनि रायजो राजानि मददाव जोङो दिनै हालांगोन होननानै जोङो मिजिंथियो। जाहाथे जोंनि आमिनगाव नर्थ गुवाहाटी आमिनगावआव थानाय जे बाथौगुरि 2 नं आइगाथुरि बाथौगुरिखौ जाहाथे जोंखौ बयबो दुलाराय बाथौ गौथुमनि रायजो राजाफोरा जोंखौ सिनाय मोनो, जोंखौ सिनायो। बेयाव ओरैबायदि बाथौ धोरोम सिबिसुला बर' दोङो होननानै जोंखौ जाहाथे बयबो जोंखौ सिनायो। बेखौ साननानैनो जों दिनै बेबायदि रुपालि मायथाइ फोरबोखौ जोङो एसे फेहेरनानै खालामनाय जायो। बेनिखायनो जोङो गाबोननि थाखायबो जोङो थाग थियारि रेडि जानानै दङ। जोंहा गाबोन गोबां आलासि फैनो गोनां दङ नालाय। ओंखायनो बेनि नोंथांमोननि बर' रादाबजोंनो जाहाथे जोंनि आलासि गेस्टफोराबो दिनै जे मिथिनानै मोनो। ओंखायनो जोङो दिनै नोंथांमोनखौ जोङो जोबोद साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम। नोंथांमोनखौ जोङो दिनै मा होननानै हामलायबावनो। दिनै नोंथांमोना जोंखौ मोगा मोगि लाफैनायनि थाखाय आं जोबोद साबायखर थाबाय बर' रादाबनिसिम, नोंथांमोननिसिम गोजोन्थों। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।